Hi guys, welcome back to my channel. Mumtana channel ang dini boy ko farayawan जाबाय so ang dini godan video लानानै फैदों नोंथांमोना video interested बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ आं दिनै morning नि breakfast बानायनो नागिरदों morning नि breakfast खौ आं मा बानायगोन so नोंथांमोना interested बा नायदो आंनि भिडिअखौ आं मा बानायो आरो नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ thumbnail आव नायनानैबो आरो मा होनो नोंथांमोना गाज्रि मोना दे जा न' बानायगासिनो थंथां शब्द खोनानो हागौ साउन्ड क्वालिटिया बांद्राय मोजां जानाय नङा ओंखायनो आं भिडिअखौ बिनि थाखाय होआखैमोन माने बिराद थंथां खोनायो नालाय स' गोबावानो जाबायमोन आं भिडिअ होयैया ओंखायनो आं दिनै भिडिअखौ होनो सानदों स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायदो आंनि भिडिअखौ आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामो आङो मर्निं ब्रेकफास्टआवहाय ब्रेडजों मेगिजों संगोन ओमफ्राय दा आङो मेगि संग्रोगोन मेगिखौहाय आङोहाय टमेट' होगोन टमेट' हानानै लानोसै फ्रिजआव दोननाय ना ओरैबायदि गुसुखा सामब्राम हाखांबाय दा बानलु होगोन बानलुखौ बांद्राय बुरजा होआ आं बानलु गोसा जानो हाया स' थाइथामल' होगोन आं मैया आखाइ बौनाया आखाइया रुदों बाट मा खालामनो संखानांखागोन जानायखौथ' गारनो हाखाया हाखांबाय आङो आं दा संनायखौ स्टार्ट खालामसै मेगिखौ पेकेट मोनसेल' लादों आङो मानसिफ्रा जाग्रा गैयाना आंल' जायो ओमफ्राय आं इसेबां जानोबो हाखाया आखाइनिफ्रायनो जानाया बारा थिगबो जाखायाखै स' ओंखायनो आं दा स्टार्ट खालामनोसै साराया दुंबाय आं दा थावखौ होनोसै बांद्राय बुरजा होआ थावखौबो दा बेयावहाय मा होनो बानलु सामब्राम होनोसै बानलु बेरदेजोब्बाय टमेट'खौ होनोसै दा आं बेयावहाय संख्रि हालदै होनोसै मिथि बुलायलायबाय दा आङो हालदै होनोसै संख्रि होगोन बांद्राय होनाङा एसेल' होगोन आं बेयाव दै होनोसै मा होनो मेगि मोनजासेल' होगोन टमेट'आथ' गोथांबो जाजाखायो स' एसे गोथांफ्राम जानोसै बे गोदौबा मेगिखौ होनोसै मेगिखौ जिरनोसै आंनो जाबाय आं बोलोआनो गैला जिरनोनो खोमसियाबो फैथाखोथाय आंनाथ' अर सिनाय नेमसो दंबावो आदै मेगिया दा आङो मा होनो सारायनि दैया जा गोदौबाय स' आं दा बे मेगिनि मस्लाखौ होनोसै आखायानो बोलोआनो गैला माबायदि जाथारखो दा आं बेयावहाय मेगिखौ होनोसै आरे हा स' दा मेगिया मोनथोंसै आं दा मेगि मोनसान्दि आङो मा होनो मैदाखौ गलायनानै लानोसै एसेनो खुरैयाव ओमफ्राय बेनि उनावहाय ब्रेडखौहाय नानानै दोननोसै मोजांनो बेनि उनावहाय बे मेगि मोनजासे प्रेफार खालामना दोनसै ब्रेडा नै आं दा बे ब्रेडखौहाय हाबाय बोखाजोब्बाय आङो सिथाबनायमोन
एक्चुअली बिदिया बांद्राय मोजां जाया बै मोनसे सिथाबै दङना बेसो साबसिन जायो बेनिफ्राय थेवबाबो जायाबाबो आं बेजों ट्राइ खालामनायगोन माबायदि जायो थ' बांद्राय मोजां माबा जानाय नङा आरो बियो ओमफ्राय दा बेनि साइडखौ आं हागोन फिसा फिसा बे साइडनिखौहाय हानानै लाजोबखाबाय आङो ओमफ्राय दा बेखौहाय आङो मा होनो नै बिदियाव नागोन एसे बांद्रायबो नाया माने बियो गेब्लेगोन नालाय ओंखायनो एसेल' गुवार माबागोन आङो सेबथा खालामगोन बिदिनो आंनि बे मा होनो नाखांबाय नै आङो सेबथा खालामखांबाय आं दा बेयावहाय मैदा दङ नै मैदाखौहाय आङो लगायनोसै मैदायाबो लगायखांबाय आं दा बेयावहाय फुननोसै मेगियाबो दैया रानबाय आं दा बे मेगिखौ खांनानै दोननोसै ओरैबायदि पारफेक्ट जाखाबाय नै जा मोजां साइजनो जाथाव जाखाबाय दा आं बेखौहाय दिथननोसै आङो दा बेखौहाय बानायनाया जाबाय नै बेखौहाय सिथाबबाय आङो मैदा होनानै स' आं दा बेखौहाय थावजों एवहैनोसै थावाया बिराद दुंबाय नै उखुन्दै खुलायलायबाय आं दा बेयाव थाव होबाय दा आं बेवहाय बेखौ होनोसै बेलथायनोसै आङो जाबाय बांद्राय एसेबां एवनांलाया दा एसे थाव होबावनोसै मोनबाय बोखारनानै नायनायसै टेस्टआ माबायदि जादों आंबो लाइफआव फार्स्ट टाइमसो जागोन दे बेखौ माने आं जास्ट गोसोखांलाबायनानैसो बानायदों आं बानायनाया जाखांबाय स' आं दा टेस्ट खालामनायसै माबायदि आंबो फार्स्ट टाइमसो आं दिनै माबायदि मोनजायो ट्राइ खालामनायनि स' नोंथांमोनहाबो मोजां नुदोंबा न'आव ट्राइ खालामनानै जानाय गावबा गाव टेस्ट खालामनाय बायदि जाया आंनाबो माबायदि जादों स' आंबो मिथिया स' आं दा ट्राइ खालामनायसै जानायावबा माबायदि मोनजायो बुस्थुआ हले नोगोद गोथाव माने टेस्टआ एसे आलादा टाइप आरो माने मेगिजों ब्रेडजोंना एसे जानायाव मोनसे आलादा टेस्ट मोनजायो स' नोंथांमोनहाबो जानाय न'आव बानायनानै माबायदि जायो स' नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन